खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 फेब्रुवारि समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। देहायाव जानाय बेराम आजारफ्रा जोबस्रांलांगोन। सावस्रिखौ जोबोरैनो मोजां मोनगोन। वृष राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरलांगोन। गथ'खौ लानानै जिंगासिगोन। मिथुन राशि। गावखौनो गाव सासे राफोद दैदेनगिरि महरै फसंना लानो हागोन। समाजनि मोजां हाबा मावनो हागोन। कर्कट राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो गावनि आंगोजों दावराव दावसि सोमजिगोन। सोमोन्दो नागारलायगोन। सिंह राशि। नोंथाङा गोजौ सोलोंथाइ लाना गोजौ फारसे दावगालांनो हागोन। बयजोंबो मान होजागोन। कन्या राशि। माबा मोनसे बादायलायनायाव देरहासार जाना बान्था मोननो हागोन। बिमा बिफानि सुखु फैगोन। तुला राशि। मावनो लानाय खामानियाव गुबुना हेंथा होगोन। खामानिया आद्रा जानानै थागोन। वृश्चिक राशि। गोसोनि साननाय हनायफ्रा फेलें थांगोन। दुखु दाहानि सान जागोन। धनु राशि। गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन। गोसोआ उरां फारां जागोन। मकर राशि। गावनि अहंकारनि जाहोनावनो रांखावरि खहा जागोन। गोबां जार्लायाव गोग्लैनांगोन। कुम्भ राशि। गावनि मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांगोन। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। मीन राशि। खामानिफ्रा मावब्लाबो जोबनाय नङा। देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा। क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजिअथेरापि डक्टर शीला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पस्ट लां इनफेक्शन, पार्किनसन्स डाइजेस, पस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजिअथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6001597629 एबा 9101439836 जानबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।